खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनैनि बे भिडिअआवहाय आं नोंथांमोननो एकदम खम दामनि दखना देखायगोन दै जायफ्रा खम दामावहाय नागिरो आरोना नोंथांमोना नायलांदो भिडिअखौहाय आं नोंथांमोननो फारि फारि देखायलांगासिनो आब'मोन आगैमोन नायदो नै ओरैबादि मोजां आरोना बटल ग्रीनआव लेटेस्ट कालेक्शन ओंखारनाय बेखौ दायो नोंथांमोना मोनगोन 1600आवहायनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो एकदम बार्गेनिं खालामनाङा दै माने पुरा आं खम खालामनानैसो बुंखानाय नालाय डेलिभारि चार्जेसजों लोगोसे डेलिभारि चार्जेस आं एक्सट्रा लानाय नङा बेयावनो आङो नोंथांमोननिफ्राय बे 1600 दामावनो आं डेलिभारि चार्जेसजोंसो बुङो बेलेगफोरनिया माने मबाइलावहाय दामखौ बुङो मोनसे ओमफ्राय उनावहाय डेलिभारि चार्जेस एक्सट्रा बियोना आंनिया बेबायदि नङा जा दाम बुंगोन बेयावनो डेलिभारि चार्जेसबो नोंथांमोना जाय नांगौ थाबैनो अर्डार होनानै बेबो ओरैबादि मोजांखा दै बेखौहाय आङो जोब्बाय होनदोंमोन बिरादनो नांसोदों आरोना बेयो बयबो पसन्द खालामदों सिनि क्वालिटियाबो बिराद मोजांखा 1500आवनो मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दायो सफैफिनबावबाय सनाफोर सोर सोंहरलादोंमोन आं गैथ'ला होनहरदोंमोन दायो रिस्टक जाफिनबाय स्टकआव सफैफिनबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा दै 1500आवनो मोनगोन बेखौ नायदो आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बेयो बारा दाम नङा बेबो 1600 दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां दै गुफुर जायफ्रा नागिरो बेखौहाय अनलि 1200आवनो मोनगोन सिया गाज्रि नङा दै बिराद मोजांसो माने आं जाय सिखौ आं जेरैबादि दामाव मोनबोयो दाग्राफोरनिफ्राय आं बेबादिनो हरो नालाय 1200आवनो डेलिभारि चार्जेस फ्रि नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो बुक खालामना लादो दायो आब'मोन आगैमोन नै नायदो आं गाननायखौबो ओरैबादि मोजांखा दै कालारफ्राबो ओरैबादि मोजां समायना लखा डिजाइनाबो बेखौबो मोनगोन 1700आवनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नायदो नै आब'मोन आगैमोन बेबो सफैबावबाय आंनियावहाय थ' दायो बेखौबो मोनगोन ओरैबादि मोजांखा अनलि 1700 दै बार्गेनिं खालामनाङा ओरैबादि मोजांसो सिया आब'मोन आगैमोन नायदो नै ओरैबादि मोजांखा बेबो रेड कालारावहाय ओरैबादि समायना दायो बेखौहाय नोंथांमोना 1700आवनो मोनसिगोन सफैबावबाय बेयो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नायबावदो नै सनाफोर ओरैबादि मोजां रेड कालारावहाय बे डिजाइनखौबो नोंथांमोना दायो 1700आवनो मोनसिगोन सफैबावबाय बेयो बिराद मोजांखा दै नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां मास्राइज माइदि दै बियो मास्राइज माइदि ओमफ्राय बे साद्रिजोंहाय सेट दै जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लाबानो जाबाय आब'मोन आगैमोन दायो नायदो नै ओरैबादि मोजां दे बेयो पियर पाकुवा खुन्दुंनि दानाय ओमफ्राय बे साद्रियाबो नै कटननि दै ओरैबादि मोजांखा बेयो हा खोमोरनाय नङा दै साद्रिया माखासेया हा खोमोरनाया एकदम बेयो गलाबायो नालाय ओमफ्राय कालाराबो थाङो बेफोरबादि नङा बेयो बे दाखानायसो आगरा बेखायनो नोंथांमोननो जायनो नांगौ बेखौ मोनगोन दायो बार्गेनिं खालामनाङा दामादामि खालामबाय थानाङा 1200आवनो साद्रिजों दखनाजों सेट मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नै आब'मोन आगैमोन बेबो ओरैबादि मोजां फाकुवा खुन्दुंनि दै बे दखनाया बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन नैबे कटननि साद्रिजों सेट जुदि लायोबा बेखौहायबो नोंथांमोना 1200आवनो मोनगोन बार्गेनिं खालामनाङा आं होनखाबाय ओमफ्राय साद्रिया जुदि एसे हेभि अल बडिखौ जुदि लानो लुबैयोबा नोंथांमोननि प्राइसआ गोग्लैगोन 1400 आब'मोन आगैमोन बेबादि जुदि अल बडि साद्रि जुदि लानो गोसो ओरैबादि मोजांखा दै बेखौ जुदि लानो गोसोबा बेबादिखौ होमबा 1400 जागोन दै सेटसो लानांगोन नाथाय सेट लायाबा बेयावहाय माने हरनो हानाय नङा आरो बे साद्रि आब'मोन आगैमोन आङो दिनै भिडिअखौ बारा गोबाव देखायला आरो बे मानि कालेक्शनखौ आं देखायबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बयनिबोसिम गोजोन्थों